खुलुमबाय बयनिसिमबो। नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ बर'फोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बर' हारिनि दोरोङारि मोसानाय बागुरुम्बाखौ लानानै फेसबुकआव लाइभ फैनानै गोनां बाथ्रा बुंथिदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमेन्त बिश्व शर्माया। बर' हारिनि समायना रमायना बागुरुम्बा मोसानायखौ गोदान रेकर्ड खालामनो फैगौ बिटिसि बिसायख'थिनि सिगां बे रेकर्डखौ खालामनाय जागोन होननानै गिबि मन्थ्रिया फोसावनानै होदों। क'क्राझाराव 10,000 मोसाखावरिफोरखौ लानानै गिनेस वर्ल्ड रेकर्ड खालामगोन होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि फेसबुक लाइभनि गेजेरजों फोरमायथिदों। नैथि खौराङाव दङ बनरगाव ब्लक बिपिएफनि मोनसे गिदिर खहा। गोबाव सम बनरगाव ब्लक बिपिएफनि बिबान रुजुननानै गोख्रोङै बिपिएफ दोलोनि थाखाय खामानि मावबोनाय साथाम बिबानगिरिफोरा बिपिएफ दोलोखौ नागारनानै मैया इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैदों। क'क्राझार जिल्ला बनरगाव बियाबनि सिङाव थानाय जाहारबारि कमिउनिटि हलाव मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों मैया 3 नं क'क्राझार बिधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिनि नुजाथिनायाव बनरगाव ब्लक कमिटि बिपिएफनि बारग' आफादगिरि कर्ण चन्द्र खाख्लारि, जाहारबारि बिसिडिसिनि बारग' मासिगिरि नबज्यति नार्जारि आरो क'क्राझार जिल्ला बिपिएफनि बारग' सोद्रोमा राजिब नार्जारि बिथांमोना इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैदों। मैयानि बे जयनिं हाबाफारियाव एमएलए लरेन्स इस्लारिजों लोगोसे बनरगाव ब्लकनि टिसिएलसिसिनि मासिगिरि रबिराम ब्रह्म, क'क्राझार जिल्ला इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि सुरज मोसाहारि, बुंथिगिरि जनक उजिर, नेहाथारि राजुकुमार ब्रह्मजों लोगोसे जाहारबारि बिसिडिसिनि गोबां दैदेनगिरि सोद्रोमाफोरा बाहागो लादों। थामथि खौराङाव दङ डिमाकुसियाव बेरगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि सावराय मेल। डिमाकुसि बरंगाजुलि सत्रनि सावराय नमायाव मैया बेरगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि मोनसे सावराय मेल जायो। बेरगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि एन्थनी बसुमतारिया जागायजेनो आरो मेलखौ सामलायो जिल्लानि आफादगिरि निर्मल बर'आ। बेरगाव जिल्लानि फसंथानारि नेहाथारि रुद्र बाहादुर छेत्रीया आलासि सिनायथि होनाय आरो मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बुंथिगिरि खाथिराम बर'आ। लोगोसेनो मेलाव इएम दावबायसा बर', एमसिएलए पबित्र बर', मिरु इउपिपिएल आइजो गांखंनि गाहाय नेहाथारि हेलेना सरगियारि, मरियाम टप, सपन दास, नेहाथारि फैला जे बरगयारिजों लोगोसे बेरगाव जिल्लानि सिङाव थानाय मोनबा बियाबनि आरो 52 गुदि आफादनि गोबां मेलेमजिबिफोरा बाहागो लायो। ब्रैथि खौराङाव दङ सिसिटुआ आरो एबसुआ मैया जथायै भारतनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार जुएल आरामखौ दिल्लीयाव लोगो हमदों। आसामाव रायजो जानाय ट्राइबेलफोरनि जेंनाफोरखौ आबुङै आरो खम समनि गेजेरावनो सुस्रांनांगौनि थाखाय मैया गोदान दिल्लीयाव थानाय शास्त्री भवनाव भारतनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार जुएल आरामखौ लोगो हमहैनानै गोसोखां बिलाइ गथायदों। ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टारखौ लोगो हमहैनाय दाबिफोरा जादों फारियै बिटिआर गोरोबथानि 6.1 दफा बादियै कार्बि आंलं आरो दिमा हासावआव रायजो जानाय बर' आरो कसारीफोरनो हाजोआरि मोनथाय होनाय आरो कार्बि गोरोबथा 2021 नि 3.5 दफा बादियै कार्बि आंलंनि बाहेरायाव रायजो जानाय कार्बिफोरनो एसटि प्लेन स्टेटास होनाय, हा मोनथाय आयेन FRA 2006 बादियै आसाम नाङै रायजो जानाय बर' आरो ट्राइबेलफोरनो थाबैनो हाखौ मोनहोजोबनाय, मिसिं, तिवा आरो राभा हाजं हायुङारि गावखुंथायखौ 6 शेड्युल खालामनाय आरो सनवाल कसारी, थेंगाल कसारी, दिउरि हायुङारि गावखुंथायनो कन्स्टिटिउशनेल स्टेटास होनाय, गोबाव समनिफ्रायनो एसटि प्लेन आरो एसटि हिल्सनि मुङै आसामनि गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव लांदां जानानै थानाय गासै 12,155 मासिफोरखौ आलादायै सायख'नानै थाबैनो थि सम खानानै सुफुंनाय, आसामनि ट्राइबेल बेलेन्स ब्लकफोराव आयेन बेरेखायै थानायफोरखौ इभिक्सन खालामनाय, आसामनि मैखोमै ट्राइबेलफोर थानाय ओनसोलफोराव गं 200 मडेल हायार सेकेन्डारि फरायसालिफोर गायसननाय आरो आपग्रेसन खालामनाय, आसामनि ट्राइबेलफोरनि धोन सम्फथिफोरनि सायाव टेक्स लानायखौ उदाङै हगारफिननाय, आसामनि सोलिफु पन्चायत डिलिमिटेसनाव ट्राइबेलफोरनोबो गोबांथार मासि होनाय, फिसा फिसा ट्राइबेल बेलेन्स ब्लकफोर दानाय आरो मेसि, हाजं आरो तिरापफोरनो अट'नमास काउन्सिल सोरजिनाय बायदि दाबिफोरानो गाहायमोन। बे लोगो हमहैनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, सिसिटुआनि गाहाय लिंथुमगिरि आदित्य खाख्लारि, अल आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरि सुकुमार बसुमतारी, आरसुनि आफादगिरि मतिलाल बाक्साक आरो गाहाय नेहाथारि डक्टर सुभाष राभायाबो बाहागो लादोंमोन। बाथि खौराङाव दङ
रुपसि उरां गाथोननि मुंखौ सोलायनानै कालीचरण ब्रह्म मुं दोननायखौ लानानै फिनजाथाइ होदों। आसाम सरकारनि केबिनेट जथुमाव रुपसि मुंखौ सोलायनानै ओनसोलनि समाज दागिरि ब्रह्म धोरोम फोसावगिरि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङाव दोननो थांखि लानायखौ कच राजबंशीनि गुबुन गुबुन हारि माहारिफोरा गोख्रों फिनजाथाइ होदों। आक्रासुवा क'क्राझारनि सानजा आरो सोनाब जिल्ला कमिटिफोरा आलादा आलादायै क'क्राझार जिल्ला कमिसनारनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रिनो गांसे गोसोखांलाइ दैथायहरो। गोसोखांलाइ दैथायहरनाय हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला सोनाब कमिटिनि आफादगिरि रतन बर्मन, नेहाथारि पिंकु रय आरो सानजा जिल्ला कमिटिनि आफादगिरि उत्तम रय आरो मनजित राय बिथांमोना बाहागो लायो। मख'नो गोनांदि 2021 मायथाइनि 8 मे खालि रुपसि उरां गाथोननिफ्राय उरां बिरहोनायखौ जागायजेनदोंमोन। नाथाय हरखाबै जेबो रोखोमनि फोसावथाय होआलासिनो थांनाय 2023 मायथाइनि 7 नभेम्बरनिफ्राय फ्लाइबेक मुंनि फसंथाना रुपसि उरां गाथोननिफ्राय उरां बिरहोनायखौ बन्द' खालामदोंमोन। 6थि खौराङाव दङ बिपिएफनि 4 सोद्रोमाखौ दोलोनिफ्राय एरख'दों। दोलोनि संबिजित बेरेखा खामानि मावनायनि थाखाय देबोरगाव ब्लक बिपिएफनि 4 सोद्रोमाफोरखौ बिपिएफनिफ्राय होखारबाय। क'क्राझार जिल्लानि देबोरगाव ब्लक लाइमोन बिपिएफनि आफादगिरि मणिपाल नार्जारिजों लोगोसे 4 सोद्रोमाखौ दोलोनिफ्राय एरख'यो। दोलोनि हाइकमान्डनि बिथोन बादियै संबिजितनि बेरेखा खामानि मावनायनि थाखाय बिसोर 4 सोद्रोमाफोरखौ दोलोनिफ्राय होखारनाय जादों होननानै मैया मोनसे खौरांगिरि मेल खुंनायनि गेजेरजों मिथिहोदों। देबोरगाव ब्लक बिपिएफनि आफादगिरि गिलबार्ट बरगयारिया दोलोनिफ्राय होखारजानाय 4 सोद्रोमाफोरनि गेजेराव दं फारियै बिसमुरि बिजुलिपारा गामिनि मणिपाल नार्जारि। मणिपाल नार्जारिया देबोरगाव ब्लक बिपिएफनि आफादगिरि बिबानाव दंमोन। लोगोसे बिसमुरि खान्थालगुरि गामिनि मेघनाथ नार्जारि, हल्थुगाव दबिन जरा गामिनि खोरोमदाव नार्जारि आरो दीपक नार्जारि। 7थि खौराङाव दङ माइनाव इसानसालि बिकेएसएस लिमिटेड, खाग्राबारि आरो जनजातीय महिला बिकेएसएस लिमिटेडनि जथायै बानजायनायाव 10थि नेशनेल हेन्डलुम डेजों लोब्बा लाखिनानै दिन्थिफुंनाय आरो फाननाय हाबाफारि बानजायदों। डिमाकुसि राजमेला फोथाराव मैया 3 आगस्तनिफ्राय 7 आगस्तसिम सोलिनो गोनां बे हाबाफारिखौ फिथा हास'नानै बेखेवना होयो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। भारत सरकारनि डेभेलपमेन्ट कमिसनार फर हेन्डलुम, मिनिस्ट्रि अफ टेक्सटाइल उद्योग भवननि स्पन्साराव खुंनाय बे एक्सप'आव गासै 2 क्लास्टारनि 800 सि दागिरि आइजोफोरनि आखाइजों दानाय लुनाय आइजेंफोरखौ दिन्थिफुंनायजों लोगोसे फाननायबो जायो। मैया बे हाबाफारिजों लोब्बा लाखिना गासै 7 आइजो डिजाइनारफोरनो 1 लाख रांनि चेक राननायजों लोगोसे मोजां सि दाना दिहुनगिरिफोरनो फोरमान बिलाइ आरो बान्था होनाय जायो आरो क्लास्टारनि सायख'जानाय आइजोनो इन्दि खुन्दुं रानना हरनाय जायो। 8थि खौराङाव दङ बिटिआर सरकारनिफ्राय गसाइगावआव सिनेमा हल लुफुंनो लानाय अन्थाइ खाम्फाखौ दुथां सुबुंफोरा बुफायदों। बिसानि हास्थायनाय आरो दाबि बायदियै सिनेमा हल लुफुंनो साखाफारामोन बिटिआरनि रौता, बागानपारा, सिमला, रुनिकाटा, सेरफांगुरि आरो गसाइगावआव गासै गं 6 सिनेमा हलखौ लुफुंनो थांखि लाबायमोन प्रमद बर'नि बिटिआर सरकारा। बिटिआर सरकारा गोदानै मोन 6 थावनिफोराव सिनेमा हल लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसननायखौ लानानै फैला जे बरगयारिनि बिबुंथिखौ ससे खोनासंलांदो। गिबि खेबनि थाखाय मोन 6 जायगायाव जोंनो सिनेमा हलखौ बानायनानै होगोन होननानै रादाय होनाय बायदियै आथिखालाव रौता, बागानपारा, सिमला, रुनिकाटा, सेरफांगुरि, गसाइगाव बे सिनेमा हल लुफुंनाय खामानिखौ दायो लाहार फाहार खालामबाय। बेबायदिनो दाखालि जितु गसाइगावआव साननैसो उनावहाय लुफुंनांगौनि जि अन्थाइ खाम्फा, बे अन्थाइ खाम्फाखौ गायसननांगौनि थाखाय अन्थाइ खाम्फाखौ दाखालि लुफुंनानै दोन्दोंमोन होननानै आं मिथिदों। नाथाय लुनायनि मोनायावनो सोरबा दुथाङा बे अन्थाइ खाम्फाखौ बुख्रुबनानै गालांदों होननानै मिथिदों। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव आरो लाजिनांथाव। बिथांमोना जाहैबाय जोंनि समाजनि आरो जाथिनि साफा सुथुर। बे मोनसे एन्टि ससियेल साफा बिथांमोना एन्टि ससियेल। ना बिथांमोना ना जातिजों खोथा दं, ना समाजजों खोथा दं, ना बबेबा मोनसे पार्टिजों खोथा दं। बिथांमोना जाबाय मोनसे थाखोनि एन्टि ससियेल, समाज बेरेखा। दा बेखायनो बिथांमोनखौ जोङो सोंखारिगोन आरो दायनिगिरिखौ थाबैनो हमनो हागोन होननानै आङो आसा खालामदों।